लाल सासो लोंगोन गाइखेर सा लोङा आंनि जोंनि एखेफ्राम खिन्थु कालारा एसे बेलेग नोंनिया आगरा फिसा लोगोफोर नै आङो दायो आदा मोनहानिफ्राय डाइरेक्ट नै बिसोरनि जोंहा बिनानावफोरनि दख'ना नायनो होननानै फैग्रोबाय आरोना आङो न'आव थांथ'लायाखै डाइरेक्ट फैखाबाय लाबो माथो नोंना दख'नायानो गांथामनो आगैनिया इखौल' लाबोद' गारबोबाय होनलाय नामा ओमफ्राय नै जसनानि दे नायनि आङो एसे मालायसो आयै मोजांथार नै नैयो जोंहा आगैनि आरो नोंहा मोजांसो नुयो खायमाखौ गुफुरना नोङो समायो ओइ बेलथायनासो खनना दोनदो माथो आगरखौनो नुनाय नंला दा र' आं मोजाङै खननि गानदोंमोन नामा गानखांबाय ए जोंबो मैया नायदो बर'निखै दिनै नाहैनि र' ओमफ्राय मा बिनानावनि आरोना दख'ना नायनो होननानै फैथारबाय आङो आगरखौ मोजां नुदों ना मोजां नुदो खायमाना आरो बिनानावा जोंहा गुफुर ना सानैबो आरो गुफुर ओमफ्राय समायगोन नै बेयो जसना आगैनि ओमफ्राय नै बे फास्रा नै जेबो समायोहाय गासिबो गुफुर मानसिजों फास्रा दख'ना अ माय गड मालायसो सासेनाथ' गांथामानिनो सासेनिया गांसे नै इयो आंनि बायदियानो आरोना ओमफ्राय एसे बेलेग माबाया कालारा एसे बेलेग ओमफ्राय आगराबो एसे फिसा आरोना नै फास्राया बेना बेसे लादो होनदोंमोन आगै नोंनिखौ झुमकाखौ नैखौ 1350 लादोनो दख'ना फास्रा 1350 लादों ओमफ्राय नैबेखौलाय ससनानिया 1800 ग्रोब लादोंनो बेनि फास्रा दख'ना 1800 लादोंनो आरोना मानो होनबा दख'नानि भिडिअ लाबोबाथाय सोरबा बांसिनानो सोंहरो आरोना दामफोरखौ मिथिनो लुगैयो ओंखायनो खोन्थानानै होखाबाय आरोना आङो बे 1350 बे 1800 लादोंनो दख'ना फास्रा 1800 दख'ना फास्रा 1350 मोजाङानो गांनैबो मोजां दख'ना बेफारिखौनो जादो नोङो आङो फ्रां फिल्म नायनो थांथौ दाहाल दं दिनै नङा जसनानि मा कालार लाना फैदिलै मोजांसो नुदों आङो गुफुरना जसनाया समायगोन माबा मा कालार लाना फैदो होनलाबायबाय मबाइलाव फुरला लानदोंमोन ना नों आंनो हरनाया वाट्सएपआव ओमफ्राय मोगथाङाव साबसिन कालार दंसिनो लाल साखौनो लोंना थाबाय ओइ थरं जुनानै लाफ्लांबाय आं मा ज'जिसि गावसोरनो इदि बानायना दोनखादो गानदोंमोननो मैयायो थायाखै भिन्दिया थाइफा थाइनै इलाय बिबार बारदो सं इसोरनि दख'नाखौ नायनो होननानै फैथारदों आङो बिबार बारदोना लोगोफोरनि ओमफ्राय नै थाइसे फिसासा थाइनाबो दङ दिनैनि दख'नाया नायखांबाय लाजिलै दिनैनिसै आंनो अबेयाव थायनो इयाव थायो सोर गाइखेर साहाखौनो मोजां मोनखाया आं बारा लाल साहायानो मोजां आंनि थाखाय नैयाव दोनबाय आं बिसिनायाव नै जोंहा बिनानावफोरा साहा फुदुंगासिनो जोंनो माबार फुदुं थांसै लाल साय आंना लाल सायानो मोजांखा बा स्रां मोजांथार नुदों इथिंजासो नै आया सेन्देलखौ बावबोबाय लाबो अख्रां फायनो लाबो लाजिलायनै आंना बारा जाबाय साया माथो एसे खमायनि र' लोंना फैदो दासो आलासिनाव अलप आवगाया सानाय नै आलासि थांफायोनो जोंहा दै लोंगौमोन नामा सानाया बा मोजां नुदों आगैखौ नै लोदोदो जामारदोथ' एसे बावदोसो आं होननो नंगौ आं माबा लोदोसो जानाय नुदों मेख्ला गाननायखायसो ना थांसै अख्रां मा खावथं खारनो थांबाय थायो ना इयो दानिया इन्टारभिउ नांगोन होआबा नाजाबाय था
बिहामजोफोरा साख्रि मोनबाथाय माबा जागोन ना नङा होमबा हौवाफोराथ' लानोनो हाया नाजानांगोन दे थांसै था दे जिबाबो माबा मोनसे मोनबानो जाबाय आरो बाय बाय अखासो हाना होबायहाय लोगोफोरनो अखा फ्रि फ्रि हागासिनो फैनाय समाव ओमफ्राय दहाय थांनायाव सानैमोन नै दा फैनायाव साथाम जाबोबाय फैनायाव साथाम जाबोबाय नै आलासि फैफाबाय जोंजों ओइ लोगोफोर दायो है खोनाया दायो जोङो न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय फिल्म नायनो थांनांगौ नालाय दाहाल फिल्म ओमफ्राय दायो नै ओंखाम जागासिनो आरोना एकदमबारे आथुरनो नै माबासो संना दोनदो जि थावखौ फरा होनाय नुबायहाय आङो बयलारजों आलु ग्रेभिसो संना दोनदों आरोना नै जेबो गैया ओमफ्राय दा बेखौनो जानोसै ओमफ्राय नै आलासियाबो जोंहा न'निनो दे भागिन नै बिथांनि आंखौ बिमानि जायो ओमफ्राय दा जानोसै आंबो लोगोफोर फिल्म नायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर दिनैहाय दङ दाहाल मुभि आरोना दिनैनिया दाहाल फिल्म नायनो थांदों जोङो दिनै दाहाल दङ मा होनो एक्ट्रिसाथ' आंनि हाजबेन्डनि फेभरेट जाहैखाबाय नालाय एकदम टिकेटखौ हाखु दाखु फैनानै दानफैबाय आरोना नोंथांमोनाथ' ब्लगफोरखौ नायदोंबाथाय मिन्थिजोबखाबाय नङा होमबा लारि नायदोंबाथाय आंबो माखौबा बाख्ल' होनाय जाबाय ब्लगफोरा मिन्थिला आरो मामाया थांग्रोखौ बुहुद ब्लग होनो गोनां दंमोन नालाय लोदोथार नुदों आंखौ ना दा जों थांनो ओंखारबाय आरोना नै आं दिनै बेखौ गानदों आरोना व्हाइट कालारनि दख'ना व्हाइटआव मा होनो इखो मा कालार होनगोन इखो मिथिला आंबो गल्डेन कालार ना मा ना गल्डेन नङासोथाय बारा मिथिया आंबो थांसै लोगोफोर थौदो मम' जानोसै दाहाल फिल्म नायना फैखांबाय जोंहा लोगोफोर मम'आनो फेभरेटखा नालाय मम'खौनो जालायनोसै मम' लाबारखा गोजा नालाय जेरावबो जेब्लायबो मम'ल'खा नामा हो जेरावबो जेब्लायबो मम'ल'खा नामा होनदों ए माबा मानो होआखै चाटनि मानो होआखै फिल्म नायनानै फैखांबाय आरोना लोगोफोर दाहाल फिल्म नायनो होनना दिनै नुमारथारबाय खानायखौ बांद्राय गोजौआव बिदि गोरारा लबरजों खानानै लाबाय थानो हाया आं साजोबो बिदि गाबोन सोरांबाथाय लोगो मोनसिगोन दायोथ' हर जाबायानो ओमफ्राय गुड नाइट बयनिसिमबो सोरांलायबाय आरो ब्लगखौ स्टार्ट खालामफिनलायबाय आङो दायो आङो नै दासोल' दुगैखांनानै ओंखाम जाननानै होबाय ओमफ्राय आरो भाजा एवगासिनो दङ बिथिंजा जिलापि जानो नागिरदों आरोना लोगोफोर नै मैया लाबोदोंमोनहाय बारा गोदैबो मोजां मोनबाङा आङो थेवबो मोनसे जानोसै नैहाय लोगोफोर माबा मा होनो आं भाजा माने फ्राइसो एवनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय दै होनो होबाय नै आलुखौ फ्राय एवनो होनना सानदोंमोन आं जायासै आरोना बांद्राय गोरान एवलाबायनायखौ जानो नागिराहाय आंना हौवाया लोगोफोर ओंखायनो माने भाजा एवनो नागिरबाबो दै होनानै नै माबा जुलसो खालामनो होबाय आंखौ दुन्दिया हरबाय मोनखाबाय आरोना लोगोफोर जाबाय ओइ फैद' जानोसै मोनबाय टेटेव आं नोंसोरखौ भिडिअ लादो दे ओमफ्राय सासेयाथ' लान्थिसिसो नै गोथाव जादोंना जायाखै खालि रोसिल' नांगौ आं फ्राय एवनो नागिरबाय आं माबायावनो लाबाय थोरसियावनो लाबाय आंहा